Hi, I'm back with a new video. So the new video जाहैगोन like जोहोलाव आरो जाय viral जागोन बे सिख्लानि बागै जाय viral जागोन बे मोननै टपिकआव दिनै खोथाखौ रायलायगोन like आरो जोहोलावनि खोथायावथ' सोर राइट सोर रं बेफोरखौ रायलायगोन आरो बेफोरनि बागै आरो some topics दंबावो आं बिराद कालेक्शन खालामबाय 3 months backनि खोथा आरो दानि खोथाखौ जरायनानै नायबा literally same जायो okay so first of all आं जोङो बे viral जानाय सिख्लानि बागै रायलायनोसै viral जानायनि बागै आरो जाय निमाहा बिफिनदों बेफोरनि बागै okay so नोंसोर फार्स्ट आं खोथाखौ बुंनायनि सिगां नोंसोर सानगोर 3 months back एबा 4 months backनि खोथा बे फेब्रुवारियाव जानाय एबा फेब्रुवारियाव जानाय खोथा बियो सासे सिख्ला सेम सिख्ला सासे गावनि रिलेशनशिप थानायखौ प्राइभेटलि बेफोरो माने जास्ट भिडिअ हरदोंमोन लाइक गावनि पर्सनेल भिडिअ हरदोंमोन ओके स' बियोहाय भाइरेल जादोंमोन स' बियो उनावहाय निमाहा बिफिनबाय भाइरेल जाखांनायनि उनाव निमाहा बिफिनबाय स' फरगिभबो खालामबाय बयबो पाब्लिकफ्रा एन्ड एक्सेप्टबो खालामबाय आरो दायो आं बुंला रावखौबो नोंसोर मिथिखासिगोन सोर बियो स' फेब्रुवारि 3नि बारै नोंसोर मिथियोबा अके स' एसे लाइक पपुलार बर'नि बे पपुलारानोखा बेखौथ' जों एक्सेप्ट खालामबाय नङा होमबा स' वाइ कान्ट बी एक्सेप्ट दिस गार्ल आरो दिस लाइक कापल्स ना बे कापल्स सानैखौ माने एक्सेप्ट खालामनो हाया आं होनो लाइक लिटारेलि आइ एम सेइं दिस बिकज मानो होनबा नाय नों सेम मिस्टेक्स खालामगासिनो बयबो सेम मिस्टेक्स खालामबाय थागोन बिदिनो आरोबाव बयबो भाइरेल जागोन आरोबाव निमाहा बिगोन स' एक्सेप्ट खालामबाय थागोन स' नोंसोर सानदो ससाइटिया गाज्रिसिननिफ्राय गाज्रिसिन आरो लेथ्रानिफ्राय लेथ्रासिन जागोन नोंसोर बेसेबांखि लेथ्रा मावो मा मावो जेबो नङा अके नोंसोर रिलेशनशिप दंना सेक्स खालामो मा खालामो पार्सनेलि अके आइ एम सेइं लाइक आं होनखि लाइक पाब्लिकलि आं बयखौबो होननो सानो बे खोथाखौ नोंसोर मा जिखुनु खालाम अके बाट डन्ट नोंसोर फैनानै नोंसिनि लेथ्रा जि मावदों जि टक्सिक दङ नोंसिनाव माने बेखौहाय नोंसोर फेसबुकाव फैनानै गारफैनाङा एबा इउटुबाव फैनानै गारफैनाङा अके स' आइ एम सेइं दिस स' बेखौनो होनो सानो लाइक नोंसोरो बेसेबां मा मावा मिथिया बाट इन माइ अपिनियन आइ एम सेइं बिसोरखौ लाइक पानिशमेन्ट होग्रोनांगौमोन एबा लाइक पानिशमेन्ट सियरलि पानिशमेन्ट होनांगौ आरो निमाहा बिनाय सिस्टेमखौ माने एटलिस्ट फोजोबनांगौ बेखौ सानो आङो मानो होनबा बिसोरबो दायो सेम दायो नाय मोनसे खोथायावहाय बिसोर दायो सानदों खोमा 3 months back एबा 4 months backनि खोथा बियो लाइक बे निमाहा बिनो हायोबा बेखौ एक्सेप्ट खालामनो हायोबा ससाइटियाव मानोथो जोङो बेखौ बिसोरखौबो एक्सेप्ट खालामनो हाया होननानै साननानैसो दायो बिसोर निमाहा बिफिनदों नङा होमबा स' डेफिनेटलि आम सेइं लाइक नोंसोर गोरोन्थि मावबाय कम लाइफ एन्ड निमाहा बिदो डाइरेक्ट लाइफ बयबो ज' लाइक नोंसोर सानैजों गोरोन्थि मावदों स' सानैबो नोंसोर लाइफ फैनांगौ एबा जिखुनु जा इउटुबाव फैनानै एबा भिडिअ कलिं खालामनानै जायखिजाया जा लाइक एनि इउटुबार्स कल खालाम जायखौ नोंसोर सिनायो इसोरखौ निमाहा बि स्ट्रेटलि भिडिअ कलिं फेस हाइड खालामनानै जेबो लाब गैया मानो होनबा गोरोन्थि मावबाय बेयावथ' लाजियासै नङा होमबा देन वाइ अनलि फन कल खालामनानै जास्ट होनोखिला इदि जादोंमोन आंनि फ्रेन्ड्स जादों एक्सकिउजेस मानो होयो ना स' आं होनो सानोखि लाइक एक्सकिउजेस होनानै लाब गैया आरो केस आरो दायो मोनसे खोथायावहाय नोंसोर केस वेसनि खोथाबो बिराद ओंखारदों बेयावबो आं नुदोंमोन फेसबुक पोस्टआव सामबारि सेड एबाउट द्याट बिसोरनि जानानै सोरबा सासे दिनैहाय पस्ट खालामदों आरो होनदोंखि लाइक निमाहा होदो मादो होननानै आरो आं सानोखि लाइक सिख्लाफ्रानो माने बेखौ बे खोथाखौ लानानै आरोबाव बे सिख्लाफ्रानो आरोबाव पस्ट खालामबावदों आरोबाव होनबावनोखि लाइक मानो निमाहा होनो मानो 3 months back सानफिनगोर मोजाङै एटलिस्ट प्रुफ नांगौबा आइ केन गिभ प्रुफ एबाउट द्याट आं बारा बेफोरखौ माने रावबो कपिराइट होनो लाइक कपिराइटनि स्ट्राइकनि बागै आं बेफोराव गरम जानो गैया आरो स्ट्राइक मारि जानो गोसो गैया जोंनाव जास्ट वाइ आं रावनिबो फट' होआ एबा प्रुफ होआ बाट डेफिनेटलि इफ इउ वान्ट प्रुफ आइ केन गिभ इन द नेक्स्ट भिडिअ नोंसोर नेक्स्ट भिडिअ होनो हागोन स' आं बेखौल' होनो सानो कि लाइक नोंसोरो दायो मा खालामदों मा खालामा आं मा मिथिबावो ना निमाहा बिदों आइ डेफिनेटलि वान्ट टु से दिस के निमाहा बि बाट भिडिअ कल एटलिस्ट मेक ए लाइभ भिडिअ इन फेसबुक जायहा निमाहा बिदों जाय सेंग्राया निमाहा बिदों फेसखौ रिभिल खालाम देखाय आरो निमाहा बि स्ट्रेटलि सिगांनिखौथ' नाय नोंसोरो मानो गिदों ना सिगां 3 months backनिखौ जों निमाहा होनो हायोबा जोंथ' नंद्राया एटलिस्ट पाब्लिकआ निमाहा होनो हायोबा डेफिनेटलि नोंसोर पाब्लिकआनो सानग्रोदो फार्स्टआव अके पाब्लिकखौनो होनदों आङो निमाहा बिदिनि खोथा आं रावनिबो सापर्टआव गैया अके बाट आइ फिल दिस इज पानिशेबल मानो होनबा पानिश खालामनांगौ सियरलि आम सेइं पानिश खालामनांगौ माने बे रिपिट जाफिननाङा आरो फेसबुक ग्रुपखौ होनो सानो लाइक अल बड' एक्टर एक्ट्रेस ग्रुप होननानै लिरनाय दङ डेफिनेटलि बाट बेयावहाय एक्ट्रेस आरो एक्टरनि जेबो लाइक निउस दं ना मा खालामदों मा खालामा बेफोर जेबो निउस गैया अनलि भाइरेल भिडिअस भाइरेल एन्ड अल राबिश थिंस माने लेथ्राफोरखौ माने ज' लाबोनानै बेयावनो गारफैबाय थायो बे ग्रुपाव स' डेफिनेटलि आं बे ग्रुपनि एडमिनखौ होनो सानो लाइक प्लिज नों लिरदों कि लाइक
like जों गाज्रि पस्टफोरखौ एक्सेप्ट खालामा एबा एप्रुभ खालामा होनदों so be the thing that you have said already or I would say कि like जि बुस्थुखौ नों होनदों बेखौहाय खालामनानै देखाय okay आरो आं बर' इउनियनफोरखौ होनो सानो प्लिज नोंसोर बे खोथाखौ एसे सानगोर आरो नोंसोर ग्रुप्सफोरखौ मोजाङै नायगोर एभ्रि ग्रुप्स आरो लाइक आं नाम लाया एबा या कमिउनिटि ससाइटिनि बारै आं नाम लाबाय थानो गोसो गैया मानो होनबा नोंसोरनो सानखादो लाइक युथफोरा एसे दायो थाल लाग्रोनांगौ स' एक्सन इज लाइक फार्स्ट अफ अल बिसोरसो एक्सन लाग्रोनांगौमोन मस्टलि आइ एम सेइं दिस एक्सन लानांगौ बे खोथाखौ लानानै स' आं सानो बे एक्सन लाबा मोजां आरो बेल' आरो नाव नेक्स्टआ जाहैबाय जोहोलाव नार्जारि आइ थिंक नार्जारि स' बे लाइभ भिडिअ फैदोंमोन आइ अनलि स्पिक अबाउट देट लाइभ भिडिअ फार्स्ट अफ अल अके लाइभ भिडिअ बे होनदों कि लाइक मिस्टेक बिनि एकाउन्टखौ सोरबा इउज खालामदों होननानै आरो केसबो होगोन मागोन होननानै आं होनो सानो कि लाइक केस होगोन अके फाइन केस होयो ना मा होयो हो बाट आं नोंखौ डिफाइन खालामनि केस होबा मा जागोन फार्स्ट अफ अल नों केस होबायानो दे केस होबाबो नों उल्था नोंसो फासिगोन मानो होनबा नोंनि एकाउन्टजोंसो बे भाइरेल जादों रावबोथ' नोंनि एकाउन्टनिफ्राय बे बख'वाखै स' फेसबुकआ जाहैबाय पाब्लिकलि अके नोंनि प्राइभेटखौ प्राइभेट दोनखोमा जेबो नङा पाब्लिस खालामनाङामोन बे फट'खौ एबा नोंनि आपल'ड खालामदों आन दे मोनसे खोथायाव आपल'ड खालामबायानो दे बेखौ मानो पाब्लिक खालामखो हाइड खालामनो हायामोन नामा नोङो ब्रेकआप होनो रोंलायगौ बाट बे जेनेरेसननि खोथाफोरखौ नों होनो रोंगौबा एबा फेसबुकआव फैनानै नोंनि सुसाइडनि भिडिअखौ नायनानै आं मिनिखादों आं रियेलि आम सेइं आं एफा फानि मानो मोनदों होनबा दासिमबो सेंग्राफोरखौ नाय दासिमबो सोरबा सेंग्राया इदि फैनानै सुइसाइड खालामफैदों नामाब्रा फेसबुकआव आं रावखौ नुवाखै माथो हिन्जाव नांगौबा फेसबुकआव फैलै बाला डाइरेक्ट होनखायो आं फेसबुकआव फै आरो बिदिनो देखायफ्ला जायानो जा गोरलै सिख्ला मोनलांगोन नोङो मा होनबावनोलै बर'फोरना बेनोसै सब टक्सिक जाजोब्बाय नाथिं इज लाइक दाना गोदोनि फेसबुकखौ नायबा आरो दानि फेसबुकखौ नायबा 5 years बेकनि फेसबुकखौ नाय देयर वे नो ग्रुप्स मस्टलि ग्रुप्स बारा गैयामोन ग्रुप्स दंबाबो स्मल ग्रुप्स बाट डुइं गुड आरो नाइस पस्ट होयोमोन मोजाङै पस्ट होयोमोन बेफोरो बाट दानिया मा अनलि भाइरेल आरो इउटुबार्सफोरखौ होनो सानो डेफिनेटलि आइ एम नट पइन्टिं एनि वान आइ एम सेइं इन अपेन अके इउटुबार्सफोरखौ होनो सानो भाइरेल खालामनायखौ माने नोंसोरो भिउसनि थाखाय एफा गरम जानाङा भिउस साबस्क्राइबनि थाखाय एफा गरम जानाङा मोजां कन्टेन्ट माने डेफिनेटलि इउल गेट भिउस आरो आं होनो सानो लाइक बर'फोरखौ होनो सानो स्ट्रेटलि दाउ टु अल ससाइटि एमजों बर'फोरखौ होनो सानो प्लिज मोजां कन्टेन्ट बानायग्राफोरखौ सापर्ट खालाम आइ एम नट सेइं टु सापर्ट मी अनलि बाट सापर्ट एभ्रि वान अके सापर्ट एभ्रि वान हु डास ए नाइस कन्टेन्ट्स एबा गुड कन्टेन्ट्स जाय कन्टेन्टखौ नोंसोर बुजियो मोजाङै आरो भिडिअसफोरखौ मोजां नायबासो नोंसोर मोजां बुजिगोन नोंसोर ओरैनो बेखारा जास्ट एमिल नायबा मा बिगुद मा खोथा बुंखो बेलाय माखौ होनथा बे ओरैनो रायलायगासिनोल'सो बिदिल'सो सानो ना होमबा मा होनबावनोलै बर'फोरखौ बिदिनोसै जि भाइरेल जागोन बेखौथ' लाइक मेक्सिमाम 55K मा के होलाबायनानै भिउस होयो आबे मालाबा जोंनोबो भिउस होब्रा एबा साबस्क्राइब खालामब्रा जोंखौबो माथो रावबो साबस्क्राइब खालामथाराब्रा आइ एम नट सेड बिकज कि लाइक आंखौ साबस्क्राइब खालामा या भिउस होआ बे आं जेबो सेड जायाखै अके एबा आं दुखु मोनाखै बाट आइ फिल कि आं बेल' दुखु मोनो कि लाइक बर'फ्रानो बर'फोरखौ सापर्ट खालामा एबा मोजां कन्टेन्ट माखौ होनो बेखौनो बुजिया भाइरेल जानायखौसो मोजां कन्टेन्ट सानो मा होनबावनोलै बर'फोरखौ बेनोसै आरो बर'फोरना आरो सासे भिडिअ होबावदोंमोन हि से राइटिं आं बेखौ एप्रिसिएट खालामो आरो लास्ट अफ अल थेंक इउ एबि मिक्स फर सापर्टिं मी एक्चुअलि I said many things about you, but definitely that was right for yourself, okay? आरो बे आंनि ओपिनियनाव होनदोंमोन नोंखौ राइटिं मिन्स बे समाव नों मिस्टेक जादोंमोन होननानै मिस्टेक खायसे नोंखौ आं बे भिडिअखौ रिप्लाइ होफिनदोंमोन बाट डेफिनेटलि नाउ इउ सापर्टिं इउ आर द फार्स्ट इउटुबार जायहा माने एटलिस्ट सोरनिबा टेलेन्ट एबा सोरनिबा मेन लाइक कन्टेन्टआ मा बेखौ बुजिदों स' थेंक इउ स' माच फर द्याट आरो जायहा गिदिर इउटुबार बेफोरखौ मिथिखासै स' सापर्टिं इज द मेन थिं नों गिदिर इउटुबारानो जा स्मल इउटुबारानो जा सापर्ट एभ्रिवान स' हेभ पिस एन्जय बर'नजय एन्ड आइ विल से प्लिज बे टक्सिक लाइक बड'लेण्ड माने सरि नट बड'लेण्ड बर'खौ माने बर' ससाइटिखौ टक्सिक खालामनांला एबा बे सेम थिं फोरोंबाय थानांला निमाहा बिनाय सिस्टेमखौ गारदो आइ वुड से निमाहा होनाय सिस्टेमखौ गारनांसिगौ आरो पानिशमेन्ट होनांगौ आरो नोंसोर बे मानसिखौ निमाहा होनो हाथाराखैबा 3 months एबा 4 months बेकनि खोथाखौ सानगोर
ओमफ्रायसो नोंसोरो बिसोरखौ पानिशमेन्ट होयो अनलि देट